दरथामल'सो मोनजागोन। बाथोन बनायना जाजाबावगोनसो दायो ना? हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। जों दिनैहाय खुमब्राजों दाउजों संनो नामायदों। माब्रै सङो नायलांबाय थादो जोबजासिम मोजाङै। दिनैहाय एसे अखा फ्रि फ्रि हायबाय थादों, माने भइसआव बोरैबा जानो हागौ। नै सासेया नापेया खुमब्रा रानदों। खुमब्रा जालायनोसै दिनै। संनोबा रोंगोन ना रोङा नोंबा गोथाव? आं रोङा। आं जानोल'सो रोङो। हा? जानोल'सो रोङो। जा ओइ आयौ फट' साफायदों गोजौआव। लाइट केमेरा एक्सन होननायनि जादोंसै माथो ना? गेरान्टि गैयाना बिदों। गेसाव गैया दै। धर्ज होननाय बुस्थुआ थानांगौ, मिथिबाय? नै मेरला दंखायो रायजोफोर। एभेलेबेल। देरबानो मोनजासिगोन आरो बेखौ। बाथोन बनायना जाजाबावगोनसो दायो ना? हासिगोन दायो बेखौ मिजि मिजि फिसा फिसाहै। अखादों बेसे मोजां खोनायाबो जानो हागौ। अखा फैदों जोंनिथिं। हा? थान्दा आराम जादों। खाजा जानोसै नै खाजा। गेजेरनिया बिमा, खनानिया फिसा, बे खनानियाबो फिसा। सुनानै लानोसै ओमफ्राय हा? ओमफ्राय संनोसै। खुमब्रा दों आरो मादों संगोन? दाउ बेदर। दाउ बेदर? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? हाँ? रेडी खा? हाँ? आखाया आलु बेदर दंमोन खा। मा जानो? बे सेखाया हाबनाय दहाय। नै बेदरा नो Boleh, Maka isang laси-laси gothै isang होनदों. बेखौ एवग्रोना लानोसै.
रान्धिनि मा खबर Ama. मानि थाखाय Masuk. Papa songna ke mana deh? Papa songna ke. Siapa yang ke? Memang benar berkesan ya. ग्रोब जाबाय दैया थांजोबगोन बियो दा बर' ग्रोब माने फुरा नङा फुरा माबाखौ नायाखै भर्ति जाजोबाखै ओइ बावसियाल Ini yang saja. Lalu hotnyaไปส่งที่สบายมีโบนั่งในใบชาผมทำชิมเดี๋ยวนั่งในคนเชียวเดี๋ยวเริ่มมีสิมาah ronga bây giờ mà hai lần nghe rung một lần nghe đi sạc sẽ thâu cái năng xuyên lên rồi không có không à deh Nah, itu ke serah-serah daya cahaya espata दाखालि नों मा नानि होननाय इखो गांजेमा दै ओंखारजेनबाय नै माबायसा नुदों लुबैदों नामा उदै गनो नाङा दै खिन्थु नाय गांजेमा हरबाय ओमफ्राय मस्लालाय मस्लाबो हरखाबाय मात्र दायो मा जानांगौ बेखौ मा होनगोन मा दसे खोबहाबनानै दायो दै हरनांगौ दा उनाव दै हरनांगौ क्या देगा पानी हाँ पानी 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 दै बाहाय हरना होनोसै गोथाव जागोन ना जाया गोथाव नुबाय खिन्थु ओमफ्राय रानहोबावनोसै mati kudu no apa iya pilih mah ganti maya yang makaran gimana nama mewah cara tak kayak hah gimana kata haji mini tertung ada mendak sih kan wah apa
सानायखौ मोननो मैदों संख्रि बेदर जाखोमाया नङा आङो इथिं नाय इथिं दिस्टार्ब दे नांदोंना नाङाखै नाय नांबावगोन हा नांबावगोन नांबावगोन बाहाय माने बुहुद होनांगौलै फार्स्टआवनो ग्रोब हरखानांगौ गोथाव मोनजाया बांद्रायलायगोन आरो दा नोंनिया मा संख्रि गोबाबसो बनायलायबायथाय टाइम बेलेगसो बिनि आखला बिदि थिनहरो नामा नै मायाबानो माबाय नै मोनबाय जानोसै दसे थानानै लुगैनाङा रावबो दरथामल'सो मोनजागोन जाबाय थेंक इउ